बिथांमोन बायदि मानसिया मालाबा लामा गलायाव जौ लोंनानै गोलैनानै थाग्रा मानसि टाइपनि मानसि बायदि सानो आरो थेवबाबो बिथांनि बेकग्राउन्डखौ जों खबर लानानै मिथिदों बिथाङा मोनसे समाव गावजोंनो एखेलेगे खामानि मावग्रा जि माने आइजोमोन बे आइजोखौ बिथाङा रेप खालामनायनि मोनसे सेस्था खालामदोंमोन आरो बै समावनो बिथाङा रायजोफोरजों सेन्देलनि माला गानहोजादोंमोन ओंखायनो बेफोरबायदि मानसिनि खोथाखौ दिनैनि दिनाव बर' समाजाव फिन खेबसेबाव रायलायनांगौ होननानै जों साना बिथांनि बागै बिराद गोलाव बुंनांगौ जेबो गैया बिथाङा सासे द्रांकार जौ फाग्ला मानसि बेखौ लानानै बिराद सिरियास जेबो गैया आरो बेखौ खोनासंनांगौबो जोंनि जाथियाव दिनैनि समाव सम फैयाखै आरोखि नमस्कार प्रेस मिडिया बिथांमोननिसिम राकेश ब्रह्म EM बर्तमाननि BTCनि EM बिथाङा आंनि सायाव जे 23 तारिखाव मोनसे प्रेस स्टेटमेन्ट होदों बिथाङा आंनि व्यक्ति जे चरित्रआव आघात होनो नाजादों दा खोथाया जाहैदों आङो 18 आगस्टआव मोनसे प्रेस स्टेटमेन्ट होदोंमोन आरो बे प्रेस स्टेटमेन्टआव आङो जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जुदि थाबैनो BTCनि क्ल'जफोरनि 6 सिडिउल एडमिनिस्ट्रेशननि गासिबो पावार एन्ड फांसनखौ लाबोफिननो हायाबा आरो बेनि एपइन्टमेन्ट होनाय ट्रेन्सफार होनाय गासिखौबो लाबोफिननानै खामानि मावफैनो हायाब्ला 31 डिसेम्बरनि गेजेराव रिजिगनेसन होनांगौ होननानै आङो सासे सेनियर नागरिक आरो एक्स एबसु वार्कार हिसाबै दाबि खालामदोंमोन बे आंनि प्रेस स्टेटमेन्टनि एगेन्स्टै राकेश ब्रह्मआ बिथां प्रमद बर'आ आरो UPPLनि दैदेनगिरिफ्रा रिप्लाइ होआलासिनो दिनै टंलानि बे UPPLनि प्रेसिडेन्ट रबिन्द्र बसुमतारी बिथाङा होदोंबाबो टु दा पइन्ट मोनसेबो होआखै बे जास्ट आंखौ लावखार गथ' होनदों आरो इडियट बुंदों बेखौल' बुंदों आं प्रमद बर' बिथांखौ डाइरेक्ट इडियट होनाखै आंनि प्रेस मिटनि स्टेटमेन्टआव दङ जुदि नोङो BTR एकर्डनि क्ल'जफोरखौ रोखा रोखा फरायनानै बुजिदोंना बुजियाखै जुदि बुजिनानैबो होदोंब्ला नोङो सासे जोलैनि हांगार कालप्रिट होननानै बुंदों आरो जुदि बुजियालासिनो होदोंबा नों इडियट बेबादिसो आं बिथांखौ बुंदोंमोन दा आंनि बै स्टेटमेन्टनि जुक्तिफोरखौ मोनफा मोनफा एन्सार होआलासिनो डाइरेक्ट व्यक्ति आक्रमन खालामदों आंनि मान सन्मानाव आघात होनाय बाथ्रा बुंदों दा रबिन्द्रनि एन्साराबो मोनसेबो जुक्ति गैया आरो फैदो दाना राकेश ब्रह्मआथ' बेयो जोंनि बिराद जुनियर जानो हागौ बे आंनि सोमोन्दै हयथ' आंनि बेकग्राउन्ड मोनसेबो मिन्थिया बियो माब्रै आंखौ बबे सर्सनि रिपर्टनिफ्राय मोननानै जौ लोंनानै उन्दुनानै थारलाबायग्रा नुखैबोलाय फोरमान दं फोरमान होनो हागोन बिथाङा आं सानो बियो 7 बार थैलाय उजिबाबो बेनि फोरमानखौ होनो हानाय नङा दतमायाव फैनानै बिथाङा CBI लागायनानै तदन्त खालामहो जे अमर सिंह ब्रह्मआ जौ फाग्ला जौ लोंनानै बाग्रायनानै थाग्रानि जात नामा अमर सिंह ब्रह्मआ जौखौनो लोङा दा बे हिसाबै बिथांनि बे बुंनाया कमप्लिट भित्तिहीन खालि आंखौ असनमान खालामनानै जाहाथे गावसिनि सरकारनि बिरुदै दिनै BTR सरकारा जे गासिबो पावारखौ दिनै आसामाव लांजाजोब्बाय बेफोरनि सोमोन्दै जाहाथे आरो रायजोनि आंनि खुगाखौ बन्द खालामनायनि बियो खायदाखौ लादों राकेश ब्रह्म बिथाङा आंनि सायाव एकदम नंखाय इलिगेल असत्य बाथ्रा बे चार्ज खालामदों बे जाहैदोंनो आङो मालाबा हिन्जावनि केलेंकारियाव सेन्देलनि माला गानहोजादों रायजोफोरजों राकेश ब्रह्मनि बिफा बिबौ जेसेबां मानसि दं 7 बार 8 बार जोनोम लाबाबो बेनि फोरमान जिबनाव बे होनो हाया गकाट 200% मिसा खोथा बियो बे बुंनायाव जेबो भित्ति गैया बियो खालि आंखौ अपमान खालामनानै आंनि खुगाखौ बन्द खालामनायनि बियो खायदाखौ लादों हयथ' बिनि जौसिन दैदेनगिरिया सोरबाफोर थुदों जानो हागौ बेखौ ओरैबायदि बुं बेहाय जेबो भित्ति गैया प्रमान गैया आं चेलेन्ज खालामगोन हायोबा बिथाङा फैनानै दतमानि बा बबे जायगायाव सेन्देल माला आंखौ गानहोआ बे जायगाखौ बे गामिखौ खिथाफैथों जुदि खिन्थानो हायोबा आं मानिगोन किन्तु आं सानो बियो जिबनाव जाया बे 1000 बार जोनोम लाथों हि केनट प्रुभ फोरमान होनो हाया बे राकेश ब्रह्मआ राकेश ब्रह्मखौथ' आङो बेखौ जा नुबाय बेथ' अल्प बिद्या भयंकर लेखाखौनो रोङा बादिसो सानदों आं बेखौ सासे जदा मूर्ख गामिनि लोंला जादला खालामनानै गुन्दामी खालामग्रा बुलाय सोलाय खालामग्रा मानसि नुदों
आं बिथांनि माखासे बाथ्राफोरखौ रिपर्ट मोनदों आङो गावसोरनि मुसलफोरनिफ्रायबो मोनदों दस्राफोरनिफ्रायबो मोनदों बेयो सेंग्रानिफ्रायनो सावलुन बावलुन सिखावदलुन क्लास 9आव फरायनाय समाव बे बोरमा खावनानै जानानै बुजानानै रायजोजों बुजानानै लाजिनांनानै खारनानै गुवाहाटीयाव थाहैदों बे बाथौफुरियाव हाई स्कुल 10खौ फरायहैदों बेनिफ्राय मेट्रिक पास जादों बे बेनि उनाव फान्द कलेजाव बे एडमिसन लादोंमोननो बेहायबो बियो बोसोरनैसो फेल जादों हायार सेकेन्डारिखौ उथ्रिनो हायैनि न'आव फैफिनदों बियो बे समाव फैनानै बियो 2 नाम्बार दंफां बेफार खालामदों खमलानि बेफार खालामदों बे समावबो खोनादों बियो गोबां पुलिसजों हमजादोंमोन बुजादोंमोन आरो बे समावनो न'आव थानाय समावनो दंफां 2 नाम्बारि मावनाय समावनो खोनानो मोन्दों शिवरात्रि खालि बियो सानसे ओरैबादि गान्जा आरो गुथा लोंनानै खर' गाज्रि 6 मास खर' गाज्रि जानानै थादों दिनै हयथ' बे 6 मास खर' गाज्रि जानायानो दाबो एसे दंबावो खोमा बेनाव खारजोबाखै फाग्ला जानाया दा बेबादि क्रेक टाइपनि आखल आखुखौ बिथांखौ एसे नुनो मोनो जुदि नर्माल मानसिब्ला बेबादि जानला मोनला निस्सय बुङा बै गान्जा आरो गुथा लोंनायनि बेनि जे ब्रेनाव जे एसे एफेक्ट जादों बे हयथ' दासिमबो दङ सासे शिक्षित व्यक्तियाथ' बुङा ससियेल मिडियानि गेजेरजों समाजाव बेबायदि गुबुंले बाथ्रा बुंनायफ्रा बेसेबां गनायजाथाव होननानै नोंथाङा सानो बेथ' थैब्लाबो मालाबाबो गनायजाथाव जाया बरन्स बिथांनि बेबादि स्लें लेंगुवेजै सासे इएम जानानै सोरबा सासे सेनियर मानसिनि सायाव बेबादि बाथ्रा बुंनाया जोंनि समाजाव जोंनि बर' माहारियाव बा जिखुनु समाजावनो बे खुनु दिनबो गनायथाव नङा जों रायजो राजा बेनि बाथ्रा बुंनायखौ निन्दा खालामनांगौ जघन्य बाथ्रा बियो आरो बे जा बुंदों बेहा जेबो फोरमान होनो हानायनि मोनसेबो बिजाबसो बियो फोरमान नागिरबाबो बियो मोननाय नङा दा बे हिसाबै सासे दायित्वशील गभर्नमेन्टनि अफिसार जानानै मानसि जानानै सासे इएम जानानै बेबादि नंथारै बाथारै खोथा बुंग्रा बेफोरबादि मानसिखौ रायजो राजाथ' फोथायखाया फोथायनायबो नङा आरो बेफोरबादि मानसिया बेबादि सासननि बिगोमायाव सासनाव बिबान मोननो नाङा नंखायनो बेखौ थाबैनो इउपिपिएल बिथांमोनहा मोनसे जुदि आदर्श गोनां राजखान्थि हान्जाबा थाबैनो बिथांनि बे गासिबो टाइम टु टाइम जे प्रेस स्टेटमेन्ट होबोगासिनो दं बिनि दारै इउपिपिएलनि इमेजआ नस्थ' जागासिनो दं नंखायनो आङो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ खावलायगोन इमिडियेटलि बिथांमोना डिसकासन खालामनानै बेखौ इएमनिफ्राय बाहेर खालामनांगौ आरो बियो जाहाथे जेबो स्टेटमेन्ट होनो मोना बेखौ खालामनांगोन अमर सिंह ब्रह्मनिबो खहा जाया इउपिपिएलनिनो बेयो जोबोद खहानि बाथ्रा बिकज पिपल थिंक पिपल एनालाइसिस रायजोआ साननो हायो बिजिरनो हायो फोरमानखौबो रायजोआ लानो हायो गावसोरनो गतिके रावखौबो थगायनो हाया नोङो बिपिएल राजखान्थि दोलोआ बिथांमोननि सायावहाय अजद लाबोनायनि सायावहाय बिथांमोना मैयाहाय गासैबो जिल्लाफोरावनो माने बिपिएल जिल्लाफोरावहाय आफादफ्रा दोलोआ केस खालामबाय बिथांनि सायावहाय दा नोंथांनि फारसे माबायदि बे आंखौ बुंनाय एखे स्टेटमेन्टआवनो बिपिएफ दलखौ मानसि बुथारग्रा हान्जा होननानै बिथाङा बुंदों आरो बे मानसि बुथारग्रा हान्जायाव रावबो मानसिया थाया होननानै बुंदों बेनिखायनो इउपिपिएलआव दिनै बारबोगासिनो दं होनना बुंदों दा बिथाङा बे बाथ्राखौबो फोरमान गैयाब्ला बुंनो हायामोन जे मानसि बिपिएफ हान्जाया माला सोरखौ बुथारखो बबे जायगानि मा गामिनि सोरखौ बुथारामोन बेहा फोरमान दंना गैया बेखौ रोखा जुदि प्रुफ खालामनो हायाबा बे जानला मोनला मोनसे हान्जाखौ मानसि बुथारग्रा होननाया बे इलिगेल जुक्ति गैया आरो बे बिपिएफ हान्जाखौ माने रायजोफोरनि सिगाङाव माने असनमान खालामनो थाखाय जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया मोनसे मानसि बुथारग्रा हान्जा होननानै जे बुंफोरदों बिपिएफनि इमेजखौ नस्थ' खालामनो बे इलिगेल जादों आरो निस्सय बिपिएफ हान्जाया बिनि एगेन्स्टै केस होनाया जुक्ति दं होखागोन आरो जुदि बिपिएफ हान्जायाबो जुदि बिनि सायाव प्रेस स्टेटमेन्ट आरो बा केस होआब्ला हयथ' बिथांमोनहाबो गनायनानै लानाय बादि जागोन नंखायनो बिथांमोनहा मरेलि बे राकेश ब्रह्मनि स्टेटमेन्टनि एगेन्स्टै प्रेस स्टेटमेन्टबो होनांगौ आरो केसबो होनाया निस्सय जुक्ति दं आरो बेखौ निस्सय बिथांमोनहा होखागोन पार्सनेलि आंना पार्सनेल आंनि व्यक्ति आखलनि सायाव बे आक्रमण खालामदों गतिके आंखौ जथेस्थ सासे प्रेस्टिजियास गुड एडमिनिस्ट्रेटर सासे गभर्नमेन्ट
अफिसारखौ आगोलनि अफिसारखौ रिटायार जानाय अफिसारखौ मानहानि खालामनायनि थाखाय आं बेखौ मानहानि गसर निस्सय तरिगोन गोबां एमाउन्टनि क्षतिपूरण होनो मानहानिनि क्षतिपूरण होनो बिथाङा रेडि जाखादों इन्जिनियारफोर दङ हाजार गन्दा अफिसारफोर दङ हाजार गन्दा खेरानि दङ दिनैसिमबो बिथांमोनहा एजुकेटेड इन्जिनियार जाब्लाबो सोरबा साइन्टिस्ट जाबाबो लोगो मोनब्लानो सार होननानै रायलायो आंहा मास्टार हिसाबै सासे बिराद दक्षता गोनां आरो स्ट्रं माने गथ'फोरखौ मोजां मोनग्रा फोरोंगिरि होननानै आंहा सुनाम दं राकेश ब्रह्मआ मा मिथिगौ बिनि हिसाबै क्लास 9, 10 नि साइन्स आरो मेथामेटिक्स आरो उनाव 8 नि उनाव 5, 6, 7 नि गोबां बिजाब आङो साहित्य बर' टेक्स्ट बुकखौ आङो ट्रेन्सलेट खालामनानै होनो हादों दीपक बसुमतारी मुसलपुरनि आदा बेबो कटनियानमोन BSc खौ कटन कलेजनिफ्राय पास जादों बिथांमोनहा मोजाङै मिथिगौ बिथाङा साहित्य सभानि मानसि आं मा चरित्रनि मानसि आं जे टेक्स्ट बुक माने ट्रेन्सलेटर राकेश ब्रह्मआ मिथिगौ दा बेबादि जोंहा बहुत माने माहारिनि फारसे थुनलाइनि फारसेबो ट्रेन्सलेटर हिसाबै लिरगिरि हिसाबै कन्ट्रिबिउसन दङ हिनजावसाबां गैया कसुगावआव दंमोन बिसोर बेलाय हो LD सासे दं सुगिदार सासे दं लाना फैनायसै बिसोरखौ हो लानानै प्रमान देखाय राकेश ब्रह्म बले नों नैबेखौनो रेप खालामना होदों बबे जायगायाव मा समाव माबादि अबस्थायाव आं बेखौ रेप खालामनो नागिरामोन कैन इउ प्रुभ इट राकेश ब्रह्म आं बुङो नोंथाङा बेखौ कमप्लिट आंखौ अपमान खालामनायनि उद्देश्य लानानै साजायनानै बानायनानै नोंनि गोसोआव बानायनाय खोथा बियो राकेश ब्रह्म